जोंना माने सारा माने मामाया थांसिगोन नै हेलिकप्टारा गिदिंसिगोनानो खोमा Please you subscribe. Subscribe. Oh my god! Ding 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 ding. So friends, ang obongsa bosum narayan nontonखौ आंनि बे I love obongsa channel-आव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरलायबाय नङा होमब्ला नोंथांमोनखौ दिनै आं दिन्थिनो लांगासिनो माने दुब्लि बाजि सानथि दुलाराय बर' फरायसाफोरनि जि जथुमा बेयावहाय दिनै थामथि सान एबा जोबथा सान दिनै आरो दायो जोङो थांगासिनो दङ एक्जिबिशनसिम नायनोसै नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नङा होमब्ला আমার বড় লড়া কিটা কই কইছু দেখা কিটা কাম অরুণাচলৰ পৰা সাথী কৰিব কাম ও মাই গড ada माने अरुणाचलनिफ्राय जोंनि माने जोंनि बे माने बड'लेण्डआव माने हाबा खालामना लाबोगोन ना बेनोथ' जादों दा मा होनना बुंबावनोसै आरो रिलेशनशिप खालामनो माने अरुणाचलदो आरो जोंनि आसामदो फ्रेन्ड्स नै जों बयबो सिनायो नङा होमब्ला सारखौ सार बोरै नांखो बेयाव फैनानै बहुत बिराद मोजां मोनदों आं बाहाय फैनानै आरो जोंनि हारिनि माबाफोरखौ नुनानै दिनै आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनदों आरो सारा आथिखालाव बबेयाव थायो दायो आंथ' गुवाहाटियावनो दं बर्थमान ओरैनो माने आथिखालाव माने गोबां माने गेलेनायफोरखौ माने नुबांनो मोनाखै बेनि थाखाय आदाखौ सोंबाय माने बबेयाव थायो होननानै गेलेनाय नुयैनि जाहोना जाबाय आं एसे इन्जुरिबो दं नालाय नंखायनो एसे प्रब्लेम जानानै दं बेनि थाखायनो आं गेलेनायखौ एसे दोनथ'नाय बायदि जाबाय इयुनावथ' गेलेबावगोन इयुनाव गेलेनायाथ' दा आसा खमानो होननानै लादो एसे थेवबाबो आं इयुननि थाखाय खामानि मावनो सेस्था खालामगासिनो दं जों बयबोथ' मोनथिखायो नङा होमब्ला सारखौ जोबोद गोजोनबाय सारखौ लोगो मोनदों दिनै माने आंथ' दिनै लाइफआव माने गिबि खेबनि थाखाय सारखौ खाथियाव लोगो मोनदों गोजोनबाय सारनिसिम थेंक इउ हाबलायबाय दिनै लास्ट दिननि माने हाबैलायनोसै गोरबो मा लायगोन दिनै लास्टनि नायनोसै मा मोनो न'आव होमबा टिंगो मा लायगोन दिनै हा बिलुन कौन सा वाला ये वाला बिलुन आं बायना होनांगौ बापा आं नायनो बिलुन बायना होनांगौ नै जोंना नै लोगो माने सिख्लाफोरा माने मा बायनो नागिरदों ससमा मा बायगोन हा घुरि बायगोन हारपा बायमारदोबा बेथनोबा बोरै घुरियालाय सोरनाखो आंबाय जोंना दायो लाखांलायबाय घुरि लाखांबाय एबारे माबा लागोन रायजोफोरा मा लायो एबारे एबारेबा मा लानाय जायो आरो नै हनुमाननि गथा दे जोंना दे बियो नुवाखै समायना रमायना बर'नि हारिनि मा दामग्रा देग्राफोरखौ गासिबो मोनजोबो ना दे फ्रेन्ड्स खेमफा दामनि दा बुजाय सांदै ইমান কম দামে বিলুন Oh my god friends नै ओरैबादि माने मानसि बेरबोरोलै दखान नै माने दख'ना गला दङ बेजों बिलुना बोरलै गलांगोन दालै बिराद मानसि भिर
Dokona naik nih dokona. Garam dokona. Garam inde par dokona. Garam dokona. Hah? Dokona irat guru nang balai. Ini mobile nang dana ha? Aina kesana nang ke aina. Oh my God! What is this? It is dao. Ki kata dao. Kahuri kata. Oh, lamarkan pada. Oh, mojan no kena. Oh, de. Birat danger ostro juntu bustu denge. Gikhane mana? Do. जोंना आदामोनखौ लोगो मोनलायबाय नै माबायदि नांखो जोबोर मोजां नांबाय जोङो दिनै लास्ट दायो कालचार नाइटखौ नायनानै थांनोसै जोङो माने गिदिंनानै आदामोना जादों उदालगुरि खैराबारिनि जों गासै मा बुंबावगोन आरो जों गासैबो खैराबारिनि खैराबारिनिफ्राय ना फ्रेन्ड्स दायो जाहैलायनोसैलाय बेवहाय माने जाहैनोसै एसे माने बेराय मेंग्लिबाय ओरैबायदि माने मानसि दंमोन दायो एसे खम जाबाय ओरैबायदि मानसिमोन आरो दायो हाबैनि बेजों जानांगौ नालाय जानाया माने बिराद कर्तब्य माबा मामोन बेयो राफिसत कम दे फ्रेन्ड्स नै जालायनोसैलाय चिकेन बिरियानी दायो चिकेन बिरियानी जानोसै लाबो नै जोंना फैबाय नै चिकेन बिरियानी गरम नै चिकेन बिरियानी गरमा चिकेन बिरियानी मोजां ना टेस्ट करि साव केने दरे होइसे सामुस बायलायलायनाय जाबायलै नै खाजा साम'सान बाबाय आंनिया बेदर एरनायावनो नै माबा बायलायलांबाय नै सामुसा सेस नैया बायलायलांबाय Few moments later
आरो बिदिनो माने मोसा बिदिनो रंजायैनो जोङो माने आङो माने दिनै नोंथांमोननिफ्राय बिदाय लानोसै मानो होनब्ला दिनैनि माने ब्लगखौ एसेयावनो फोजोबनो सानबाय स' बाय लोगोफोर इयुननि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन स' टाटा